Ini bising जों बर'नो सिरि पार्टीखौ लांफानाय बनि बागै आं कयनाय सिरि पार्टीनि प्रेसिडेन्ट बर'नो लांफानायनि बागै Lana darani bubun kisa Simon Musa. Ani bubun Jibon Juriang, ang Central Executive ni SGS, Assistant General Secretary. Saya nona tini orang satu jarau seng paima lagi nuk kajian neng orang biti tu asuk jak. Abo bobo haike tu orang asuk tong kisa in full details kisa haik narita. Cungoro biti tong kisuta cini medical treatment. Apa toto jadi samurek ekta cikisan bagai orang bibinno biti যেমন মাখিমা রক সরবত রক তাই ওক দুমা রক খরক সামা রক শাক মতক মারক অমতি বিথি তুলেনে চঙা চকাই দङ তাবুক জরাও যে চবানি নङि যে চবানি বরক বরক তো ফাইমানি দগি थांगा प्राय हाथि बारसा गाय थांगा हंके बरक तो साखाम yang जमानि नु जे साखाम yang मानि बबाय साखामिया बेसिरबाग नुजाको বিশেষ বাইরো সাখামিয়া বলতে খিমানি ন বেশি নজাই দङ ওক দুগো কারণ মই কুথং অর দাল বিদাল মই মানে দাল অজাক মই বেশি মা চালাইও লাই ফাংরক থালাই রহাইকে পদের পর 4-5 পদা লগই চালাক মানে নগই ন খিমানি ন বেশি একটা সমস্যা নজাই দङ ओंखाय एर मध्येও যারা এমার্জেন্সি কিসা মিসা রোগী তমাং খাইকে বা চङबनो चिने प्राइवेट गाड़ी बायखायो एडिसिनि खमुलुंनि खेरेंबाय हस्पिटाल जों रहरो हमते हातिनि पर्यन्त चिने 27 जन बरक न जोंरना हस्पिटाल मार हखा एवं 5 जन बरक न इन्जुरंगय चिने सा हमकतर जीबी हस्पिटाल जुमा पाथखा अब इन्जुर कतर बरते बहाय इन्जुर अबंखा अबंखाना गन्डा तैसानि चिने इलेक्टेड मेम्बर आईपीएफटी कलानसिं डिविजननि ब सुनाराम रियां ब आचमसान बने हार्ट अटैक खायजाखा हार्ट अटैक माने परेव चङरो ने होइते प्राइवेट गाड़ी बा अरेंजमेंट खाय जों खेरेंबार हस्पिटाल रहखा अरनि मेडिकल ऑफिसर सका बो एक्चुअली हार्ट अटैक खा बनो चङरो जगह जों खैमांगला बनो जीबी रहदि बोलो चङरो खेरेंबार हस्पिटाल होइते निना ऑक्सीजन व्यवस्था खाय बनो जों जीबी पाथं माने परेव ताबुक साग नै जे किसुता चले खाने चिनर खबर दङ ताबुक जे नुंगमानि हाथि बारसा जराते नुंगमानि जे आसक 25-26 जन आवहाय रोगिंग दंके चबा तो जे पाइपलाय आसि पाइपलाय जे जों ननि दिमान माय आसा खमि खानामानि ओंखाय बसकां सालको तो तेबो अमहाय नुंगि मानो तेबो रोगिंग मानो ओंखाके बरक तो तेबो फाइबो दङ नुगो ओंखाय अबनि बिसिं जुदि तेबो गोबां को बेमारक ते मानजाखाके ननि जे बिथि बराय बाय पुटा पोसक न अब चिनी बिथि बराय पोछौ गया ताबक जे चिनी तिप्रासा जरा डॉक्टर खायतने राव ब्रबो तिप्राले न नांजागै ब्रबो खायगै मिया ब्रौनि साक साक न ब्रौ जतगुला विभिन्न रिप्रेजेंटेटिव माध्यमे निनो फिजिशियन सैंपल मेडिसिन मामा बाय मिया और चिनी और 2-3 जन डॉक्टर फायै ब्रौ हेल्थ कैम्प खाय थांबायका जरा जरा चिनी चबाव फाय ताखक बखक राव ब्रौनि साकनि जतगुला जंजाल जतकुसु समस्या दं माने अ चिनी तिप्रासा डॉक्टर न ब्रौ सालायका एवं किसुता बिथि माय थांगा ताबक ताइबो चिनी चबा तिप्रालेन स्रामायासा जों तो नांखायके ब्रौ जुनो साइक्लांगो ताइबो ब्रौ फायर हेल्थ कैम्प खायनाय अमते कग्राव जुनो अ चिनी तिप्रासा डॉक्टर ब्रौ साइक्लांखा अब हेल्थ कैम्प खायनि अब बबाय सालगो माने तै सालबसरंनि परे यागोल फाइनो र अमो चङरो कंडिशन बुजुय चुंब्रावनि टेलिफोन जों साहरो ताबक जेता जों किसा मिसा प्राथमिक खायमाने अ चिने ताबोर 2 नम्बर गेट खामतिंगो जेता बिथि रंजाक दंगो अ बाय जों रिलाय दंगो अबने बागै अब बाय जदि हामरि माय आं खाकेबा जोंब्रावनो टेलिफोन खायखाकेब्राव आवलेनि जे कोनो समयनो चिनारो फायब्राव जुबाय थांफायनाय हायखेना ताबक चिनि मेडिकल फरायनाय स्टुडेन्ट अब गोबां मानो दंगो जीबी हस्पिटाल फरायजाक निने हापानिया हस्पिटाल फरायनायाव जरा नार्स रब्राबो फायर चिनि तिप्रासाना खायाव जगै हामजगै ब्रावबो नाय थांफायो एवं विभिन्न रिप्रेजेंटेटिवनि माध्यमे बिथि मानमारबो जोंनो किसा मिसा सरकारनि बिथिराव ब्राव खलाङै थांफायता ताबक जरा अमो जे चिनि सरकारि डाक्टर तो ब्राव तो फायनानै कौ गया तबे पार्सोनाली जरा जोंना हामजगै जरा तीन तिप्रासा गिला मानो दंगरो 19 दफान तिप्रासाराव बहुत जना डाक्टर परेबो एवं सार्भिस खाय दङ ब्राव अ बन्द समय रगो ब्राव जरा मामा समय र न अर फाय बाय रबाय फाय बिथि बराय र बागया कने नायै ब्राव ताइसा ब्रन जागाव किफिलाय थांगो तिनि त नुखा सारियो एकता टीम फायनानै कक अर विशेष के जो तीनटा कैम्प काओ 1 नम्बर खाना सादुपारा चम्पनगर ब्रिज अर खाना 1 नम्बर कैम्प अर जों खाना 2 नम्बर कैम्प ताइ कायसा दङ ओयां रेल स्टेशन अर 3 नम्बर कैम्प
Habang bagai bro oro phaikai ga poila 1 number no bathago oro sak nai kampai khai ga oro chini 2 number phayo inge tini bo phainai bro chin je to sande tin to joton ishoni samong girjaro khlaibai baksa chini jara ishona hamjagnai tonero girjaro thangbayo kha khayo bro je kono somoy phainai tobe amono oro tabok 9 दिन चले खा जों तंगमाने अरनो खिलाय खा सेटले खांके बा किसा महामारी हाइनो जाय तंखा इंगाय मियानि मदेव जों चिने कमिटिनि किसा रां बाय फेनेल रक ब्लिचिंग पाउडर जों सारि रखा इंगे ताबो अरो यंखा थांबो बिसि वारि तंगो अबन बागे ताबो जों ताइसा रिव्यू मीटिंग आजोगनाय चिने सालावाइसा जों रिव्यू मीटिंग आजोगो डेभलपमेंट बमते एबं बिसखां तामो जों जालं तं जों ताबो थांफैबिथे रखिसा मिसा साराने जो व्यवस्था माना लाइनाय ताइ बुचिनि जबा दुगै तना खाके समस्त जगह 1 नम्बर 2 नम्बर 3 नम्बर 3टा केमन जों थांफैबिथे मेसिन माया फन जों बस्तानि खुलगय या बाय फन सालायनानै जों कैसा खाखालै मा दंता ना जरा टीवी नाय तनाय आनि समस्त टिप्रासा ताखोकताय बुकक छनो जों पाइपलाय हामाय मारा फारो ताबक जेबाबे चिनि नांगौ माने टिप्रालेन अबसारा तंताय बानसे मालिया अमनो चिनि पाइथाक चिनि संग्राम अमनो चिनि पाइथाक चिनि हामग्रेन बागै जों टिप्रालेन बागै तबा खले दं जत उनि दफा टिप्रासाराव बियाले हैते यौनानि बागै गे ताबक जों ब्राउनो काइसानो कोइना मुचंगो ताबक पेन्ट जों हामबाय मारो जेबाबे आनि टिप्रासाराव उनि दफा टिप्रासाराव जत नब्राव याक फलगै दिने अर चिनि माइरुम हैते मै गथों एबं तयनि विभिन्न जेता चिनि इमार्जेन्सि नांमाराव ब्राव जा मानते चुबालाय दंगो हायने बागै अ चिनि टिप्रानि 12.5 लाख उनि दफा टिप्रासानो चिनि पार्टी आईपीएफ तिनि थेके पाइपलाया हामबाय एबं 2 नम्बर खामतिं बारे केम थेके ब्रावनो पाइपलायना जो हामबाय माया फारो जोंनो ए जरावो जेबाबे सातों वातयो जों अर केम खालाय दंमारावनो ब्राव बखायाव जागै बाक्सा चिनि टिप्रासा मकल मुक्ति खिखायै दिनै जुना चुबाखा जों ब्रावनो बेब्लायनो हामबाय मारो दिनै जों तो टिप्रालेन जतदिन सिनामयासाक अरनो थैसिनाय जों अरनो थांसिनाय जों फैलायजाक अने ब्रो बुहि बुसा लुमै दंमान पेन या कारे जों तिनारो फैलायो हाइन मगे बेलाय हामबाय आनि टिप्रालेनि ताखुकताय बुखक जों चुबाने न ताबो पेन तो चिनि फेसबुक व्हाट्सएप बायरेबो जारा चिनि टिप्रालेनि ताखुकराव जारा परे तनेराव जारा दिनै विभिन्न सिक्युरिटी गार्ड दिनै होटेल मैनेजमेंट खातनेराव ब्रबु जा मानते जोंनो चुबाय दंगो चिनि फेसबुक कमेन्ट खालाय दंगो बहुत काहाम न खालाय दंगो जोंलाय दिनै जों परिष्कार जों सानामो जोंगो ताकलाय 2017 नि बिसिङो राज्य एवं केन्द्र सरकार अ टिप्रालेनि बागै जे कुनो कक सायासाक जों अर कुतुलिया जों नांखायके अरनो थैनाय नांखायके जों अरनो थांनाय मआइके जों जत समाय तांलाय फैजाक दिनै चिनि बुहुइ लुमानि बुसा लुमानि जों आबो चिकमाया चिनि मेन नाहरमो खानो टिप्रालेन मांखायसे जों जत हामनाय टिप्रालेन माया साक जों माचे मानुया फ जों अरनो तंनाय दरकारांके रुगि सुगिङे कायसे थैफानो जों तामखले माने इसरंना तलांखायके तारपरे फ जों समाय तांजाक अ टिप्रालेन चायासाक जों दाक्ताय 2017 अ खामतिनि जों कुतुलिया आबने जों बुखाव मा बुथारजाक अब जरा चिन टिप्रालेन न ताबो बुजियाखै जरा बिरोधी ताखाय तनेरनो जों ब्रावनो बु कोइना नायो ब्राव बुजतनो आव थांनानै बागै जोंनो चुबानांथो किबा बुखा फेराव फैनांथो दिनै जों तुमान बागै टिप्रालेन मा सांखा जे समय 49 50 अक्टोबर दिनै कांचन प्रभा देवी रानी दंफोरो मार्जार एग्रीमेंट फोरो जों 90% टिप्रासा दंमानि दिनै जों कमे ताबक बर्तमान 2017 मात्र 26% जों अंगै थांखा हाइल बागनो जों सानांगौ जेरखे जोंबो टिप्रालेन जदि जों सठिक जरा चबा खाय जों कासनाय रमाय आंखांके जों जेमन रेड USA रेड इंडिया नि कायसा दङ ब्र कमा थामा हाय जेमन कुचबिहार कुच कमा हाय एबो दिनै जे जगह आंदमान निकोबर जावरा कमा थामा हाय आनि एडिसि एलाकानि उनि दफा टिप्रासा कमाना जरा फाय दंखा हायने बगैना आं कोइनाय जरा ताबो पेन्द टिप्रालेन हामजाय विभिन्न कक साइ तनेराव जरा विभिन्न राजनीतिनि मदद लावै निजे साक थानानै बगै रांनो हामजाव तनानै फ जों आवेदन खायो टिप्रालेन हयते एबं खामतिं बारे हयते नरावबनो आनि टिप्रासानो हामजागै बखा फेरगै फायनानै बगै जों कबक जागो ब्रक निमदेव अने ब्रक कक सालाय थाने बो देरायमानो ब्रक निमदेव बुल दंफानो हायनो हाय सालाय फनो जों बखा मिलायलायबो माय दङ हायनि बगै ताबो पेन्द जरा चिनि टिप्रालेन न बिरोधिता खायनाय आइनि बुकुं बारा टिप्रासानि जरा नेता आंथं जरा तांगै चानें थं कर्मचारी छात्र जों जतनो आवेदन खायनाय अ टिप्रालेन जों नांगौ एडिसि एलाकानो भारतनि संविधान 2 नम्बर 3 नम्बर द्वारा ताइबैसा संशोधन खायै
त्रिपुरालैंड नि बागै जत चुबानानि बागै फेरावगो फाइनानि बागै जों IPF तिनंगै जों ब्रावनो ताइफ्लाया जों मा कबकदाव एबं ब्रावनो जों हामबाय जानांगौ जत चुबाचु एबं बखा फेरावगै फाइनानि बागै ताबक जरा जों नखा किसु किसु चिनि त्रिपुरासानि मध्य राजनैतिक बदल रौ बनो जों दिनै आरो खामतिं बारियो जेबाबे भारत স্বাধীনতা মানে তাবো 69 বছর কাকা ত্রিপুরা হাসতেব একটা রিজনাল পার্টি কোনোদিন ম হাইখাयै কতর চবা খাইছে মায়াখো দিনে जों IPF তিরাव যতনি ফান মামাबाय जों दिनै 9 दिन खानाके 10 दिन रानिं नाय तखा जों खाय दंगो अ खाय माने हयते न त्रिपुरा हासते गोनां सारा भारत बर्षव अ चिनि त्रिपुरालेनि फेसबुक एबा आपने सं मीडियानि तरफ থেকে कौफिर जागै ताबो तुरुक तुरुक যতन आगावलाय दंगो तामो TSP हिन्दी TSP राव चिने बरम गोनां चिनि सार चित्तरंजन देबबर्मानि TSP त्रिपुरा स्टेट पार्टी राव ब्रावबो दिनै बखा हामजागै बखानो खाफानो मुख देखलायै मिया अ चबाव ब्रावबो जुएन खायका इंगा ताबुक चिनि सार बिजरांखल बनिबो दिनै आम्बासान हयते बिनि डिभिजन एबा बिनि कमलासरा पारानबो तीन गारि माइरौ माइखा रां मैखोथों बलौतो बोरै फायका खा खायो যত त्रिपुरा सारावनो चिनि चबानि हामजागै आगाव फायनाय आं विशेष के अनुरोध खायो जों त्रिपुरालेण्ड नामनान बागै जतनो जतनो याबि थांसा बखा आइके जों दिनै आरो माथे नामनायके दङ त्रिपुरालेण्ड नि बागै कायसा सथिक लामाना जों क्लां थांमानाय हिनिना आं खाखायो कसरत कायसा कक सुमुंदार ताबो चिनि बिजरां खलसार बजुबाखा बिनि डिभिजन आम्बासा डिभिजन कुलाय अरन बरबो फायगा तिनि बचिने अरन डिभिजन सेक्रेटारि ताखु प्रबीर बंशी ब तीन गारि माइरु माइखातो फायगा आं खाखायो एक समय जों बुलबु जाबो जोखा राजनीतिक खायथानि चिनि अब कायसा मिस्टेक माने नों हामिया नों से जाया नों से जाव हिं सालाय तमान परेफ ताबो जों जखन त्रिपुरालेण्ड नि दाबिनति थावै 2009 नि 4 तारिख मार्च जखन त्रिपुरालेण्ड संसामानि परेब दिनै जों फाय आसा चिनि चबा खायमानि परेब ताबो जतन त्रिपुरालेण्ड सारा अब सारा जों बान माले हेन जतन आगै दं कारण आपने संसद सायमानो 1984 के जागोस 6 शेड्यूल मानमानि परेफ आनि त्रिपुरासा ताबक मोथांजालिया ताबक चिनि बहुत त्रिपुरासा अनेक बियालो तयनि बियाल माचाया मानुया लामा काहाम माहिमिया रों सोरोंराव फारुंया अमतेराव ओं तमान कारण चिनि जारा चौना खुरुराव जारा सार्भिस खालिराव ब्रक त्रिपुरालेण्ड जेता इंडियानि कन्स्टिट्यूशन नि नम्बर 2 and 3 अर्डर आव चिनि त्रिपुरालेण्ड जों मासानो शुद्ध त्रिपुरालेण्ड सिमिया ताबो हायंगो नांगो 6टा देशखौ हमते आलादा राज्य बा सेपारेट स्टेट को डिमांड खालायनाय त्रिपुरा हास्टेव जों IPF तिराव एडिसि एलाकानो 7132.65 स्क्वायर किलोमीटर न आलादा हास्टेट राज्य नामनाम बागै जों डिमांड खालाय दंगो एबं 7 सिस्टार ताइ कैसा चिनि मंगोलिया बुकंबारा इंडिजिनास राव दंगो बडुलेण्ड बाबु सानै दंगो नेपाली राव गुरखालेण्ड सानै दंगो एबं विदर्भ महाराष्ट्र न तय निनि विदर्भ राज्य एपर हरिश प्रदेश न तय बुंदारखान राज्य कैसा पूर्वांचल राज्य खाय दंगो अ बदल बचों अ जॉइंट कोऑर्डिनेशन त्रिपुरालेण्ड नि जे चिनि IPF ति चिनि सार NC देबबर्मानि बदल अरबचु मेम्बार खालायजाक तिनियावबो ब्राव जा मानसा समस्त बडुलेण्ड निनि कार्बि आलंरावबो ब्राव तिनि मिसिलाव खाय दंगो प्रेस मिलाव खाय दंगो तिनि दिल्लीयावबो चिनि NFS नि चिनि जतको खबर ताबो दिल्लीयाव चिनि पार्टीनि जनरल सेक्रेटारि चिनि बरमगोनां मेम्बार सार थाङै दंगो एबं युथ IPF तिनि चिनि प्रेसिडेन्ट चिनि बरमगोनां धनन्जय त्रिपुरा थाङै दंगो मियानि हयतेव आरो माराथन बैठक अंखा अ बैठको दिल्लीयाव जतगुला चिनि त्रिपुरा साराव जारा सार्भिस खायनाराव जारा उकिल खायनाराव जारा इंजिनियर जारा परे तनाराव ब्रावबो तिनि चिनि अ मुभमेन्ट कमिटिनि 2 जन प्रतिनिधि थानाराव बाय ब्रावबो जा मानते कगलाम सालायै ब्रावनि तनानि जानानि ब्राव चुबाचु खाय दंगो हायनि बागै आं जतननो कयनाय चिनि त्रिपुरालेण्ड ताख्लाय 2017 नि बिसिंनो चंचारनाय अबचारि आसा चंगरनि कुबु कुतुलिया दरकानाके चिनि गरना अरनो चथौ चिनि बुसाते खाख्लाबते पुलिसनि गुलि फनो लाइथौ तफनो चौ त्रिपुरालेण्ड सानाया सा अ खामतिं बारेनि जों कुतुलिया अ कांग्रेस अ BJP अबरम खानो सुदूर क्षमतानि लुबैयो ब्राव बाहायके MLA अंगमानाय बाहायके प्रधान मुख्यमंत्री अंगमानाय ब्रावनि नाहारमुं आबो चिनि अबो नाहारमुंया IPF ति नाहारमुं खानो 19 दफा थांनानै नाहारमुं अ IPF नि जतगुला जों लिडार तनाराव जों MLA अंगनान बागै चबा खाया
মিনিস্টার জানা বাকি চবা খাইয়া চিনি কাইসানো না হেমং ডিমান্ডবো চিনি কাইসানো একমাত্র চিনি ত্রিপুরাল্যান্ড কারণ তিনিও চৌনগো এই যে কংগ্রেস বিরোধী সিনহানি বদলাও 24 ঘন্টার মধ্যে তি সেনানি বৃহত্তর আন্দোলন খাইনাই তাবো ত্রিপুরা ও কংগ্রেসনি কোনো চিহ্ন দে তংবা কংগ্রেসনি কোনো চিহ্ন দে তংবা ব্রাও 24 ঘন্টার বেশি বৃহত্তর আন্দোলন খাইনানি একমাত্র বিরোধী শাসংসে তংসিবলে তাবো ত্রিপুরা হাসতেব কংগ্রেস অনেতাই ফান করেখা এবং বিজেপি বো হাইন তাবো ত্রিপুরা হাসতেব বিজেপি ব্রাও ইমাংনগো ক্ষমতান বাগৈ বেসাঙ্গ পরিবর্তन খাইনানি বাগৈ जों सावा आईपीएफ तेराव 18 निर्वाचन साबो क्षमता फाइनाय साबो फाइया आबो चिनि नायना बुकावया चिनि खुनजु बाय खनाना बुकावया अबन बागै जों बख्रबो मिहिया जे फोनो फाइ तंथो चिनि नाहार मुखनो टिप्रालेनि चबा चिनि चबा खनो दिल्लीनि पार्लियामेन्ट बाय जों पार्लियामेन्ट बो प्रत्येक बছর जों थांगै प्रत्येक बছर जों विभिन्न 72 घंटा 37 घंटा 100 घंटा पेन्द जों अन्नसन खाइ दंगो तारपरे फ तिनि अ चिनि जोंजाल सानान बागै भारतनि हायं कतर दंगो जेमन पार्लियामेन्ट दंगो भारत सरकार दंगो बनन जों मुक्ति सिखलाइबो जों कक सागो काबैबो जों सागो तारपरे फ जदि अ चिनि टिप्रालेन सामना नायके ताइबो चिनि मुभमेन्ट बिस्कांगो आगोटलाना बागै चिनि सीएसी बडी दंगो जों जतनि फान बाय जतनि बुद्धि बाय चाबलायनो जों आगावलायनाय तबे जों राजनैतिक क्षमताव जों थाना बागै टिप्रालेन जों सान्या आगामी 18 सीपीएम सरकार क्षमता फाइ दफनो चिनि बागै खति बिक्रय चिनि बागै लाभ बुक्रय बीजेपी फाइ दफनो जों खतिया जों लाबिया चिनि नाहरमं टिप्रालेन चिनि पाइथाक टिप्रालेन चिनि बागै सबकिछु चाथाय नंथाय अम काइसानो दाबि मनि बागै मन जों जे कोनो मते गणतंत्र पद्धतिनो लड़ाई संग्राम खाय जों सककनाय अ टिप्रालेन सान थाना फाइटिं जों वानजिताना बुकक साया और हर्ष साने बुकक साया और जों गारि बुखावना बु जों कक साया चिनि पीसफुल मुभमेन्ट तिनि साक जला चले दंगो बिस्कांबो खा खायो आइनि जवान सिखा तनाराव ब्राबो चिनि लिडार्स नो रेसपेक्ट खायो ब्राबो पीसफुल खायदनाय पीसफुल मुभमेन्ट न जों चलनाय अमसे दिनै जों काइसा सानामो जों त्रिपुरा सरकार बा जे कोनो राजनैतिक बदलावनो दिनै शान्तिनि जागाव अशान्ति जदि फ्राना एके आईपीएफ तो बाचोगै तंलाक जोंनो जदि हादुर खैता कांके जोंबो किफिलै हलमा खोथानाय अबसे राजनैतिकनि नियम एवं बसे प्रतिरोध